आर'नाइ 5G इउट्युब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि बिग स्किम अरुणोदय स्किमनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। मानो होनोब्ला अरुणोदय स्किमनि रां मोननायनि समा सफैलायबाय। बेनिखायनो मोनसे नैबे अरुणोदय स्किमनिफ्राय रां मोनग्रा बिथांमोननिसिम मोनसे बिग आपडेट फैदों। बे आपडेटखौ जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव नायगोन। लोगोसे गोदानै जाय बिथांमोना नैबे 3.0आव जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायनो सानदों, नोंथांमोनाबो नैबे मासनिफ्रायनो नोंथांमोना गोदानै अरुणोदय 3.0आव एप्लाइ खालामनो हासिगोन। बेनि एप्लाइ प्रसेसा माबायदि जागोन आरो नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो माबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगोन, बेफोरनि आपडेटखौ जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों ए टु जेड डिटेल प्रसेसआव नायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो सावरायगोन नैबे अरुणोदय स्किमनि गिबि आपडेटखौ। बे आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना अरुणोदय स्किमनिफ्राय रां मोनखाबाय थायो, नोंथांमोना नैबे आगस्ट मान्थनि रांखौ नोंथांमोना 11 तारिखआव मोननो हागोन। नाथाय गोबां मानसिनियाव राङा हाबनाय नङा। दाख्लैबावैबो गोबां मानसिफोरनियाव हाबाखै कमेन्ट बानायदों। मानि थाखाय हाबाखै? गभर्नमेन्टआ नोंथांमोनखौ मा खालामनानै लानो खोन्थादों? बेनि आपडेटखौ आं नोंथांमोननो होगोन। जेब्ला नैबे 10निफ्राय 11 तारिखआव जेब्ला रांखौ सोगोन, अब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टसिम बे राङा मानि थाखाय हाबा आरो हाबनो थाखाय नोंथाङा बेयाव मा खालामनांगोन, जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। बे नोंथाङा नैबे अरुणोदय स्किमनि रांखौ मोननो थाखाय नोंथाङा डिबिटि बेखौ बुङो डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार, आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक नोंथाङा बानायनो नांगोन। जाय बिथांमोना दा अरुणोदय मोनबाय थायो, जुदि नोंथांनि बेंकजों आदारजों लिंक गैया, डिबिटि कानेक्ट गैया, नोंथाङा थाबैनो बानायनानै लाबानो जाबाय। मोनसे बिग आपडेट हरदों। गोबां अरुणोदय स्किम मोनग्रा बेनिफिसारिफोरनियाव दासिमबो नैबे डिबिटिआ कानेक्ट गैया। लोगोसे नोंथाङा बेंकआव बे डिबिटिखौ कानेक्ट बानायना लानो हागोन। नोंथाङा बेखौ चेक खालामग्रोनांगोन। चेक खालामनायनि भिडिअ'खौबो आङो भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा आधार कार्डनि डाइरेक्ट पेजआव थांनानै नैबे डिबिटिआ कानेक्ट दंना गैया, नोंथाङा चेक खालामनानै लाग्रोबानो जाबाय। आरो जुदि एक्टिभ गैया नैबे डिबिटिआ, अब्ला नोंथाङा बेंकआव थांनानै बेखौ सानसेनि गेजेरावनो नैबे डिबिटिखौ कानेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। बे मोनसे आपडेट फैदों। लोगोसे नोंथाङा नैबे डिबिटि सिस्टेमखौ एक्टिभ बानायनाया मेन्डेटरि जानानै फैदों नैबे अरुणोदय स्किमनि थाखाय। जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायनो होननानै सानदों, नोंथांमोनाबो नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक बानायनानै लाबानो जाबाय। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। जाय बिथांमोना नैबे आगस्ट मान्थआव अरुणोदय स्किमनि रांखौ नेबाय दं, नोंथांमोना थाबैनो नैबे अरुणोदय स्किमनि रांखौ सोनायनि सिगांनो नोंथांमोना गावबागावनि बेंकजों आधारजों लिंक खालामनानै लाबानो जाबाय, आपडेट खालामबानो जाबाय। KYC होनानै नोंथाङा बेखौ थिक बानायना लाबानो जाबाय। दानिया जोङो सावरायगोन नैबे अरुणोदय स्किम गोदानै आसामाव जानो लागा नैबे 3.0नि आपडेटखौ जोङो दानिया सावरायगोन। मोनसे मोजां खौरां, मानो होनोब्ला नैबे आसाम केबिनेटनिफ्राय मोनसे डिसिसन ओंखारनानै फैदोंमोन। नैबे आगस्ट 21आवनो बे डिसिसना आसाम केबिनेटनिफ्राय ओंखारनानै फैदोंमोन। अरुणोदय 3.0आव गोदानै आरोबाव नैबेयाव 12 लाख बेनिफिसारि गोदानै बेयाव मानसिफोरखौ एड खालामबावनायनि नैबेयाव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। आरो मोनसे मोजां खौराङानो जाहैबाय, नोंथांमोना नैबे सेप्तेम्बर मान्थ, नैबेयाव 15 सेप्तेम्बरनिफ्रायनो बेनि एप्लाइखौ स्टार्ट खालामगोन होननानै बेयाव बाथ्रा बुंदों। बेनि एप्लाइनि प्रसेसा माबायदि जागोन, नोंथाङा बेयाव नैबेयाव नुनो मोन्दों। बेनि अरुणोदय 3.0नि एप्लाइ प्रसेसा नैबेयाव दा डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिया नैबे DLMC will selected beneficiary at the district level and this process will start from 15 September. नैबे डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिया सिलेक्ट बानायगोन नैबे अरुणोदय 3.0 बे स्किमनि थाखाय डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि DLMC आ सिलेक्ट बानायगोन नोंथांमोननि नैबे 15
सेप्तेम्बरनिफ्राय बेनि सिलेक्टनि खामानिया जागोन नैबे अरुणोदय स्किमनि खामानिया जागोन आरो नोंथाङा नैबे अरुणोदय स्किमाव बेनिफिसारि नोंथाङा बेयाव मोननो थाखाय बे अरुणोदय स्किमनि रांखौ मोननो थाखाय बेयाव आधार कार्ड आरो नोंथांनि रेशन कार्डनि थाखाय बेयाव नैबेयाव मोनसे बिग नटिस लिरना होखादों आधार कार्ड आरो बेंक एकाउन्ट नोंथांनि रेशन कार्ड थानाया बेयाव गोनांथिथार नैबेयाव आधार सीट रेशन कार्ड बेयाव थानाया गोनांथार मानो होनोब्ला नोंथाङा जुदि नोंथाङा रेशन कार्ड गैयाबासिनो जुदि अरुणोदय मोनबाय दं अब्ला नोंथांनि अरुणोदय स्किमा दानजानो हागौ मानो होनोब्ला नैबे एबारनि 3.0 जों बेखौबो नायगोन गभर्नमेन्टआ नोंथांनियाव रेशन कार्ड दंना गैया जुदि नोंथाङा दा रेशन कार्ड गैयाबासिनो जुदि अरुणोदय स्किमनि फैसा लाबाय दं अब्ला नोंथाङा नैबे 3.0 जानाय लोगो लोगोनो नोंथांनि बे अरुणोदयआ दानजानोबो हागौ जुदि नोंथांनियाव रेशन कार्ड गैयाब्ला बेखौ गभर्नमेन्टआ रोखायै बुंना होखादोंमोन नैबे आधारजों अरुणोदय थानाया मेन्डेटरि अरुणोदय स्किमनि नोंथाङा फैसा मोननाया नैबे आधारनि आरो रेशन कार्डनि सायावसो एबारनिफ्राय सोनारसिगोन नोंथाङा बुजिबाय जानो हागौ आरो बेनि सिलेक्ट खालामनायनि खामानिया नैबे 15 सेप्तेम्बरनिफ्राय जागोन नैबेयाव गोदानै 12 लाख मानसिफोरखौ गोदानै सोफादेरगोन आरो टटेल अरुणोदय स्किम आसामाव मोनखानायजों टटेल बेनि अनजिमाया नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों 37 लाख जन मानसिफोरा बेयाव जाहैगोन जुदि नैबे 12 लाख मानसिफोरखौ गोदानै बेयाव सोसनदेरोबाथाय नोंथांमोननो आं मोनसे फिसा आपडेट होबाय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ